साफ्रोमनिसिमबो खेबसे खुलुमबाय बयनिसिमबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांनो আজি ইয়াত উপস্থিত মাননীয় ৰাইজ আৰু লগতে ইয়াত আমাৰ এই অলপ আগত আমাৰ ইউপিপিএলৰ জইন হোৱা সকলো আমাৰ আই মাতৃসকল প্ৰথমতে সকলোকে মই নমস্কাৰ কৰিছোঁ সানफ्ৰামबो लेक्सार होनाय नालाय मुसुरि जालायलांबाय गाबानिया 2 घन्टा गाहाम गसंनानै लेक्सार होनाय नङा होमबा आरो सानसेयाव मिथिङा मोनबा गाहाम जायो आंना मोनब्रै आरो मोनबा बिनि खम जानो नागिरा दा बेखायनो माने मुसुरि बायदि जाबाय आरोखि एसामिसनि बुंनायाथ' बारा हाखाया आङो एसामिसनि बे हाग्रामानि बायदि लागायलाबायनोसै नङा होमबा जाया होमबा दा जोंहा रायलायनांगौआथ' गोबां दं दहाय सारमोना रायलायलांबाय मा रायलायखो रायलायलांबाय माबा माबि बुंलांबाय नङा होमबा माने बुंनायाथ' बुङो एमएलए फै सोरबा इएम फै जाख्ल'दों माबा खालामलांदों ओरै खालामदों माबा माबि होनो ओमफ्राय जोंखौलाय माने हिनजावफ्रा जौगादों मानो होनाबालाय ने नङा होमबा हिनजावाबो ओरै जादों नोंसोरबो ओरै लाथारदों होनबानो जायोना ने नङा आं हिनजावनि होनगोन एबार नङा होमबा आंना हिनजावनिल' आं हिनजावनि लिडार जाबाय आइजोफोरनिखाय आं आइजोनि खोथा बुंगोन सोरबा रागा जोंना जोंथों बिसोरो नङा होमबा तारमाने 17 बोसोराव जोङो बिएससि आरो बिटिसि जानानै दिनै 17 बोसोर जाबाय बे 17 बोसोराव बिपिएफ सालायबोबाय नङा होमबा बिपिएफ सालायनायाव बे 17 बोसोराव जोंहा मा मोनखो बेखौ रायलायनोसै जा नङा होमबा हिनजावफ्रा मा मोनखो आं गासिखौबो लादेरला हिनजावफोरसो होनखानोसै आंना नङा होमबा हिनजावफ्रा मा मोनखो जोंनो मा होखो नोंखि हिसाब नांसिगौ नोङो नङा होमबा हा आन्दोलनखौ जों खालामा नामा हा बाला बोथिया बायदि बे हाइरडआव उन्दुलाबायहैनाया सोरमोन ने जिरायनाया सोरमोन आरो बे ट्रेननि खिखौ जुफुलाबायनाया सोरमोन जोंसोमोन ना नङा होमबा जोंसो होमबा दिनै आन्दोलनावबो जों न'नि बाहागोआवबो जों नङा होमबा दिनै न'खर संसार खुंनायावबो आइजो माहारियानो बाहागो लायो समान हौवा माहारिजों बाहागो लाबोदों आन्दोलन खालामदों हौवा माहारिजों समान बाहागो लादों लायाखै होनबा बुंनो थाङोबा जों बांसिन लादों होननानै बुंनांगोन आन्दोलनाव माने जोंनि बिमाया गावनि फिसाखौ बावनो हादों गावनि बिदा फंबायखौ बावनो हादों गावनि फिसायखौ बावनो हादों जोंनि बिमा माहारिया नंगौना नङा होमबा जों बांसिन लानाय जानाय जायाखै होमबा ओमफ्राय मोननायावलाय जोंनालाय मानोथो लाथिख' जोंनालाय मोननायाव जा हिनजावफ्रा मानो मोना दिनै बिटिसिआव जे जोंना बिपिएफ हान्जा खुंबोबाय थानाय बे बिटिसिआव जों मा मोनखो जोङो 0 जाबोदों माबोरै एमसिएलए सोर जायो हौवाया नङा होमबा इएमआ सोर जानाय हौवा डिपुटि सिबआ सोर जानाय हौवा सिबआ सोर जानाय हौवा नङा होमबा हिनजावा मा मोनखो ओंखामदो जोंहा अदाबखौ गोबानानै थानांगौ जों जेबो मोननाङा आरो जोंहा जेबो जानाङा आरो नङा होमबा आन्दोलनाव समान बाहागो लाबाय न'खर संसार खुंनायावबो बाहागोखौ जों लाबोबाय ओमफ्राय दाना जोंना मोननायाव लाथिख' जाबाय जोंना खालि जोंनो बे अदाबखौल' होबाय नङा नङा होमबा हा जोंनाबो मोननांगौमोन ना हा जेरैबायदि सेन्ट्रेल सरकारा डिक्लेयार खालामो 33% जों मोननांगौ 33% होननाय लोगो लोगो 40टा समस्थियाव जों गैयाबा 10टासोआव मोनखानांगौ नङा होमबा होमबा मानो जोंना सासेबो गैया बेलाय जों एबार बिदिखौ जाहोआ मिथिबाय जों बिदिखौ जाहोआ आरो नोंथांमोना जाहोनो होनो नाङा मानोना इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो 50% मोनगोन बेखौ जोंना मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ सिखार जाखाबाय आखाइ खबलाखौ गोसायनो मिथिबायना मानोना जोंनो आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बुंखाबाय प्रतिश्रुति होखाबाय जोंनो बुंदों जे सरकाराव इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो आं बिमा माहारिखौसो नायग्रोगोन मिथिबायना बिमा माहारिखौ नायगोन मानोना जि न'खराव
सासे बिमाया जौगाया बे न'खरा माब्लाबाबो जौगानो हाया होननानै बुंदों। नंखाय बुंदोंना नंगौ बुंदों? नंगौ नङा होमबा? नंगौखौनो बुंदों। मानोना बे बिमाया जाहोनो रोङाबा लोंहोनो रोङाबा बबे फिसाया लेखा रोंगोन? बबे न'खरा गोजों जोंगोन? बे न'खरा जुदि बिमाया जेबो मावनो रोङाबा जौगानो रोङाबा दाउखा सिला हाबलांगोन हाबलाङा लेवार बेलाव जालांगोन जालाङा बे न'खरालाय नङा होमबा? बेखायनो जोंनि बिमायासो बिमा माहारिया जौगाग्रोनांगौ होननानै बुंदों। बिमा माहारि जौगाबासो न'खराबो जौगायो। बेखायनो जोङो साफ्रोमबो बिमाया जौगानांगौ। होमबा जौगानांगौबा जोंहा मा मोननांगौ? मोन्थाय मोननाङा होमबा? नङा नङा? जोंनि मोन्थायखौ जों मोननांगोन। होमबासोना जोंबो बिमाया जौगानो हागोन नङा होमबा? खालि हिनजावफ्रा जौगानो थोस्लेबाय थाबा जागोन नामा? जोंनो सुबिदा होनांगोन ना? नङा होमबा? मन्थ्रि एमएलए गासैबो हौवायानो जाजोबबा बोरै जागोन? दा बेखायनो ओइबार जोंना इउपिपिएल दोलोआ टिकेट मोनसे होदों आइजो माहारिनो। मानोना सनमान होदों मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ जोंनि बिमा माहारिखौ सनमान होदों। एबार गिबि खेबावनो जोंनो मोनसे जायगा होजेनबाय आरो बिथाङा डिक्लेयार खालामबावदों सरकार फैनाय लोगो लोगो मोननै रिजार्भेसन दंबावो ओमेननि होननानै मिथिबायना? बेखायनो जोंहा आवगायबोनांगोन। पावारखौ लानोब्ला उन्दुनानै थाबा मोननाय नङा। नोंनो न'आव लांना जासिगोन दा हनै बिसोरो फैनाय नङा। नै नोंस्रा 30% मोनबाय होननानै 33% मोनबाय होनाय मनाव लांनानै हैगोन। नो लादो नो हैगोन। ओरैनोबा जोंखौ बबेबा गारि थोआबा दा खोन्थासैलै बुरला जालाथार बिसोरो नै जोंना दस्रा नामालाय बुरला जाला। जोंना दस्रा नाम दंबावो आरो बुरला जाला आरो जों बिमाफ्रा बुरला जाला जाहैदों। हा जोंजोंलाय फिसा थाबाय नालाय बुरला जाला जाखागोन ना नङा होमबा? बिमा गैयाबा फिसायालाय बबेनिफ्राय फैगोन नङा होमबा? जों बुरला जालाबाबो जोंना गोसोबाथाय गोसो एबार नायथोंसै एबार बिटिआर नङा होमबा? ओरैबायदि जानजि खाफ्रा खाबाय बिमाफ्रा सानजाहाथ' नों बुंनांलानो। मिथिं इउपिपिएलनि मिथिं होनबाथाय रावखौबो खिन्थानाङा। आरो जि जायगायाव आंखौ थांगोना मिथिबाय माने सानथामसोआ गिदिंबाय थानाङो बे मिथिङाव थांबाय थाखायो। ओरैबायदि आइजोफोर ओंखारबावबाय माने आंखौ थांगोन होनबाथाय ओंखारखाबाय बे ना खामानि दंना गैया बेखौ मिथिला बियो। दा सोरजोंबा रायजागुलायलांबाय आं हौवाफोरजों। थारमाने ओरैनो मा माबा सुबिदा होलांखोब्रा मा खालामखोब्रा बायद' नोंलाय जोंना हिनजावफ्रा हराव एकदम 8था 9थाबासो हाबफैलाय लांसै दाना होननानै रागा जोंदों। थारमाने ओरैबायदि माने सानफ्रामबो लेखा रोङाबाबो माने बिटिआरनिल' होनखायो जाहैदों मिथिबायना? मा लेखा रोंलायनांगौ नामा नङा होमबा? बिटिआर नालाय बिटिआर जोंहा बड'लेण्ड नालाय बड'लेण्ड होननानै बिखादों जोङो नङा होमबा? बयबो दा जाम्बा जाम्बिखौ लानानै भटखौ होयो। अधिकारा रायजोनाव थानांगौना थानाङा? थानाङा होमबा? राइजे भोट दिए अधिकार तो राइजर होबा লাগে না নাই? রাইজের হবা লাগে সকলো রাইজের হবা লাগে কিয়নো আমাক রাইজেহে ভোট দিলে। মই এজনী লিডার বলি মই 10টা আঙুলি দি ভোট দিব পাম হইতো নহয় এটাই দিব পাম ময়ো হয় না? মই এটাই দিব পাম। সেইটো কাৰণে কোনো লিডাৰৰ তাতে পাৱাৰটো থাকিব নালাগে। এবাৰ আমাৰ ইউপিপিএল দলে যদি চৰকাৰৰ আহে সম্পূৰ্ণ পাৱাৰ ৰাইজৰ হাততে হ'ব। ৰাইজে কৰিব কাম। সিলেকশন রাইজে করব। কোর্ট লাগে ডুম, কোর্ট লাগে বান, কোর্ট লাগে স্কুল, কোর্ট লাগে ডেভেলপমেন্টের কাম, কাক লাগে ঘর, কাক লাগে লেট্রিন সম্পূর্ণ রাইজে সিলেকশন করব। লিডারে না হয়। जों एबार इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो नैबे खामानिखौ मावगोन। मानोना रायजोआसो जोंनो भट होयो। अधिकारा रायजोनि आखायाव थानांगोन। रायजोआसो बुंनांगोन सोरनो न' नांगौ, सोरनो लेट्रिन नांगौ, सोर बिमा बुरैया रेशन कार्ड गैयिनि ओंखाम मोनजायाखै, सोरनि न'खराव गथ' गथाय आलाय सिलाय जानांदों बिमा बिफा गैयिनि, सोर रान्दिया आलाय सिलाय जादों, सोर आइजो हाबा जायालासिनो थानानै बिदा फंबायजों नायजायालासिनो आलाय सिलाय जादों। नै बेफोर गासिबो रायजो राजानो सिलेक्शन खालामगोन बा रायजो राजानो होगोन। बेयाव कुनु लिडारखौ खालामनो होनाय नङा जोङो एबार। ओरै बिफा माहारिफोरखौ होनदों आं रागा जोंनो होननानै। 17 बोसोराव जथ' जादों होनबा हौवायानो जादों होनो आं ओंखायनो नङा होनबा? आं माबा गाज्रि होनदों नामा? दालाय हाग्रामाया हौवा नङा नङा होनबा? दालाय सन्दना हौवा नङा होनबा? खाम्फाया हौवा नङा होनबा?
जथ' जादों होनबा बिटिसिआव बिसोर जायाखै मा हौवायानो जादों नामा माथो होनांगौ नङा होमबा दालाय माने हौवायानो न' लुना होदों सोरनाबा थिं गैया सोरनाबा हा बिथायानो गैया सोरनाबा खिरखि गैया सोरनाबा दरजा गैया नै दाखालि जोंनि निउसआव नुबाय बे आङो मा जालायखो एबारनिया फारसेजों गोमो न'आ खिरखि दङ दंफांनि ओरै रायजो राजा थाबायगासिनो आरो दा उनथिं नायबाय आं हानि लिरनायसो ओमफ्राय दाना खिरखिया मोजां नोजोर होनानै नायबाय आं नांदरनिसो आं बेखौनो सिन्था खालामदों बाब मालाय देग्लाय हाग्रामाया नांदरसो सेंसन खालामदों नालाय दै बानाया बारा जानायखाय नांदरखौसो बानायदों नामा नंबा होमबा बेखौ सोर नुवा हौवायानो नुवाखै होमबा चेयारमेन मेम्बारफ्रा हौवायानो जायाखै होमबा बैसोर सोर बाराया हौवाफ्रानो बानायदों नङा होमबा एबार जों बेखौ बानायनो होआ जोंना हिनजावफोरनि नामनिखौ हिनजावआनो बानायनो मोनजोबनांगौ एबार हिनजावआनो बानायनो मोनजोबनांगौ एबार इउपिपिएल सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंनिया हिनजावफोरनि नामखौ हिनजावआनो बानायनो मोननांगोन सोर नोंसोरनो गामिनि रायजो राजायानो मोननांगौ जोंना हिनजावफोरनि नामाव मा फैयो मोजां गोसोआव लाखा आरो गाबोननिफ्राय नामा थिखोनानै गासिबो लिस्ट खालामनानै आंनो जमा होखा सरकारा फैखाबाय 100% मिथिबायना जों बेखौ मास मोनथामनि उनाव सरकार जानायनि लोगो लोगो माबा माबि मावै मावै मास मोनथाम थांगोन बेखिनियावनो जों फटाफट खामानिखौ मावगोन गोसोआव ला रान्दि होननाय लोगो लोगो हिनजाव नङा होमबा हिनजाव बुरै होननाय लोगो लोगो हिनजाव नङा होमबा हिनजाव आदुंगारि होननाय लोगो लोगो हिनजाव आदुंगारि माने बायद' आसनि होनो एसामिसनि आरो न' गैयाबा सोरहा खस्थ' जायो हिनजावा नङा नङा हौवाया दंफां सायाव उन्दुनो हायो नङा होमबा दंफां सायाव उन्दुनो हायो हौवाया जों हाया आरो लेट्रिन गैयाबा सोरहा खस्थ' जायो हिनजावा नंगौ नङा हिनजाव नङा होमबा हिनजावा हौवाया दुब्लियाव थांनो हायो ओंखायनो गासिबो हिनजावनि नाम जानांगौ नङा होमबा हिनजावनि नाम आरो रेशन कार्डखौथ' जोंनो मदिया मालाय जोंनो होखानायखा नङा होमबा हिनजावनि नामावखा बेखौ मा सोरबा सोरबा हौवाया लाजिबावो लायनानै जानो ने खोब लासि हिनजावनि नामखौ लायथारलांलायथारो माइरं लायथिनोबा होनान दा होनोना थांनाय थिंनि बिसिया लाबोना होफैदो बुद्धानो जानोसै हिनजावनि नाम लाजिलायो ओमफ्राय आरो जब कार्डखौ सोर मावो हिनजावफ्रा बांसिन मावा हिनजावफ्रा बांसिन मावो ना जब कार्डआबो हिनजावफोरनि नाम जानांगौ ओंखायनो जोंनिया एबार इउपिपिएल सरकाराव फैनाय लोगो लोगो नैबे 7था आसनि सरकारनि जे आसनि दं बे 7थाखौ गासिबो गामिनि आइजोआनो मावनो मोनजोबनांगौ बेयाव खुनु मेम्बार चेयारमेना पावार गैया मावनो मोना माने जों बेखौ होखाया जोङो सेन्ट्रेलाव रिजर्भेसन लाबाय आङो मिथिबायना बे गासिबो आइजोफ्रानो मावनांगौ आइजोनि नामनिखौ आइजोआनो मावगोन आरो गामिनि आइजोआनो मावगोन हमनानै ला नोंसोर लागो 100 घर दं 100 घरबा 100 जन आइजो ओंखारनांगोन सासे सासे होमबा मोनसे कमिटि दाबाय 100 जन जाबाय 100 घरबा 100 जन जाया होमबा सासे सासेबा 100 जन बे 100 जन महिलाया जेनेबा एबार न'आ नोंसिनाव 20टा फैबाय 20टा लेट्रिना फैबाय 30टा दानिया सोरनो होनो 100 जनबो जिरायबाय 100 जन जिरायनानै रायलायबाय सोरहा न' गैथारा एकदम गरिबसिन बेखौ होग्रोनांगोन नङा होमबा सबसे गरिबसिनखौ बै मादैमोनहा बै आब'नाबो गैया बिसोरा रान्दि दुखि लिरलायबाय 20टाखौ नोंसोर सेलेक्ट खालामबाय 100 जनजों जिरायनानै नंगौ नङा उनाव 100 जन न'खरनि मानसियानो थाखाबायबा दावराव दावसिबो जाला नंगौ नङा दावराव दावसि जाला 20 जनखौ नोंसोर एबार होबाय खालमासि फैबावलायबाय 20टा खालमासिनिखौबो आरो 100 जन जिरायदोलाय 100 जन जिरायनानै रायलायबावलायबाय नोंसोरो बेखौबो उमुक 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 लिरलायबाय नोंसोरो जालायबाय गावफोर नङा होमबा फिर खालमासि फैलायबाय 20टा